गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बा बड'सा निउस चेनेलनि पर्टेल चेनेलनि नायगिरि गासैनिसिमबो आरो बिटिसि हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोर 2024 आरो मागो बिहुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय नैबे फुंबिलियाव बुब्लियाव। दा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन तथा बिएसइउआ बाहाय सेन्ट्रेलनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ लानानै सानसेनि हाबाफारि लादों। गेट टुगेदार प्रग्रामजों लोगोसे 17थि फाउन्डेसन डे गायसनथाइ सान फालिनो सानसेनि हाबाफारि लादों बाहाय। दा 2014नि दिनैनि बे 17 जानुवारियावनो जोंनि बिएसइउ बा बड'लेण्ड फरायसा आफादा जन्म मोनदोंमोन क'क्राझाराव थानाय बे देबोरगावनि इउनिभारसिटि खाथिनि मोनसे फिल्डआव। जोंनि ओनसोलाव थानाय बिभिन्न बिटिसि ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति भाषा धर्मनि सेंग्रा सिख्लाफोर बा छात्र छात्रिफोरखौ लानानै बे संगठनखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि शिक्षा दीक्षानि परिबेश बा सामाजिक परिबेश बा माखासे राजनितिक दिगाव बा जोंनि गेजेराव थानाय बिभिन्न समस्याफोर जेरै मोनसे समाव बर' बिदि बायदिसिना मोनसे समस्या जोंनि गेजेराव फैदोंमोन। थ' बै समनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि मोजां सिन्थाधारा लानानै बिटिसि ओनसोलाव जिहेतु बयबो जाति भाषा धर्मनि गेजेरनि मानसिफ्रा थायो आरो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बै समाव मोनसे जिहेतु गाज्रि सानलायनाय परिबेश फैबाय, बर' बा बिदि सानलायनाय मोनसे परिबेश फैबाय। बे परिबेशफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे शिक्षानि दिगाव खामानि मावनो बा अर्थनैतिक दिगाव खामानि मावनो, सामाजिक दिगाव गाज्रि घटना जानाय जोंनि समाजाव बेफोरबायदिखौ होबथानो आरो जोंनि बिटिसिनि बयबो जातिनि गेजेराव मोनसे बिदा फंबाय सानलायनाय सोमोन्दोखौ डेभेलप खालायनानै खौसेथि लाखिनानै सान्थि गायसननानै बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि उन्नतिनि खामानि मावनो थाखाय बे जोंनि बिएसइउ संगठनखौ गायसनना होदोंमोन। जोंनि बै समनि बिटिसिनि मानगोनां चिफ दानि बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि नेतृत्वआव आरो बै समनिफ्रायनो जोंनि बिएसइउआ समाय लायै समाय जों छात्र छात्रिफोरखौ थुलुंगा होनो बा समाजाव जानाय गाज्रि जाथायफोर बिभिन्न गाज्रि जाथाय ड्राग्स जुवा बा माखासे एन्टि समाज बेफोरखौ होबथानायाव जोङो बिएसइउआ सम लायै सम खामानि मावबोदों आरो राजनितिक दिगावबो मालाबा जेला प्रयजन जायो जोङो जोंनि मतामत बा खामानिफोरखौ जों मावबोदों आरो भबिष्यतआवबो जोंनि ओनसोलाव जाहाथे खौसेथि थानानै जोङो जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो बेखौ जों नाजालांबाय थागोन। दिनै बाहाय जोङो गिबियावनो हाबाफारि हिसाबै जोंनि संगठननि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव जायफ्रा बड'लेण्ड आन्दलनाव शहीद जालांबाय, मार्टियार्स जालांबाय, लोगोसे बिएसइउनि खामानि मावनायाव बा बिपिएफ दोलोनि खामानि मावनायाव समाजनि खामानियाव जायफ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ हरखाबै थैलांनो गोनां जाबाय बिथांमोनखौबो गोसोखांनानै जोङो बाहाय दिनै मार्टियार्सफोरखौ श्रद्धा खालामनाय सन्मान खालामनाय हाबाफारि हमेज टु मार्टियार्स बेखौबो लादों। बेनि उनाव जोङो दसे उनावहाय जोंनि गासिबो जिल्लानि जेला मावथिफ्रा सफैजोबगोन अब्ला जोङो बाहाय जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे जिल्लानि गासिबो मावथिफोर लोगोसे ब्लक कमिटि 40टा ब्लक बिटिसि ओनसोलाव जोंहा दङ, 10टा जिल्ला कमिटि दं, लोगोसे सेन्ट्रेलनि गासिबो एग्जिकिउटिभफोरजों जों लानानै मोनसे डेलिगेट सिटिं जिरायगोन आरो बे डेलिगेट सिटिंआव जों माखासे जोंनि बिटिसि ओनसोलाव छात्र छात्रि बा जुबक जुबती सेंग्रा सिख्लाफोरनि आरो जोंनि बिटिसिनि शिक्षा सामाजिक आरो बिभिन्न दिगाव माखासे खोथाफोरखौ सावरायनानै जोङो गुरुत्वपूर्ण खोथाफोरखौ सावरायनानै माखासे प्रस्ताब डिसिसन लागोन आरो बेखौ जोङो अपेन सेसनाव डिक्लेयार खालामगोन आरो बेखौ जों संगठन हिसाबै उननि दिनफोराव बेखौ कारजकरि मोगथाङाव मावफुंनो थाखाय जोङो संगठन हिसाबै बयबो दायथ' लागोन।
जोंनि बे दिनैनि सानसेनि हाबाफारि अपेन सेसनाव गाहाय आलासि हिसाबै जोंनि बिटिसिनि मानगोनां बारग' सिट आरो दानि बिपिएफ दोलोनि जोंनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गाहाय आलासि हिसाबै थागोन। बेनिफ्राय जोंनि बिटिसिनि आगोलनि डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारि साराबो बाहाय नुजाथिगोन। बेनि बादैबो आसामनि मोनसे समनि बारग' मन्त्रि आरो बिपिएफ दोलोनि आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि गोदोनि बिराद संग्रामि नेत्री ज्येष्ठ नेत्री प्रमिला रानी ब्रह्म बायद' बिथाङाबो थागोन। बेजों लोगोसे जोंनि बिभिन्न समस्तिनि मानगोनां एमसिएलए बिथांमोनाबो थागोन। बेनि बादैबो बाहाय जोंनि माखासे बिपिएफ दोलोनि दारै सेल जानाय बिथांमोनखौबो जों आलासि हिसाबै लिंहरदों, जेरै गरखा सेलनि आफादगिरि, राजबंसि सेलनि आफादगिरि बा अमेन सुइंनि आफादगिरि बा जोंनि इउथ बिपिएफनि मानगोनां आफादगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो बाहाय आलासि हिसाबै नुजागोन आरो बिथांमोनाबो गावसोरनि मुल्य गोनां बिबुंथिफोरखौ जोंनि वार्कार्स बा दैदेनगिरिफोरनि गेजेराव अपेन सेसनाव लाखिलांगोन होननानै जोङो आसा खालामदों। गुबुन गुबुन हारि माहारिया गौरब सान बहुद मोनसे एक्सपिरियेन्स जिबनाव मोनबाय बे संगठनाव थानानै। गोबां घात प्रतिघात बिभिन्न समस्या, मालाबा सुखु दुखु बिभिन्न धरननि समस्याजों फेस जाबोनो गोनां जादों बे संगठनखौ सालायबोनायाव। दा मोनसे बिराद गोलाव सम 10 बोसोर सालायबोनानै बहुद एक्सपिरियेन्स मोनबाय। संगठनखौ बोरै सालायनांगौ बा रायजोजों समाजाव बोरै थानांगौ बा बोरै नेतृत्व होलांनांगौ बेफोरनि मोनसे जिबनाव एक्सपिरियेन्स मोनबाय आरो थानानै बिराद गोग्गानाय मोनदों बे संगठनाव नेतृत्व होनानै। माखासे बहुद जाखिनि सोलोंनांगौ सात्र जिबनाव बा सेंग्रा जिबनाव बेखिनिखौ सोलोंनो मोनदों होनना सानो। आरो जिखिनि जों दिनै बे संगठनाव थानानै सोलोंदों बाहाय जोङो डेम'क्रेटिक माखासे स्पिरिट्स बेखौ सोलोंनो मोनदों होननानै बुंजायो। खारन जोंनि संगठननि जानाखि आइडिय'लजि बाहाय बिटिसिनि गासिबो जाथिफोरखौ लानानै खामानि मावनायनि मोनसे सुबिदा दं। खौसेथि गायसननाय, सान्थि लाबोनाय बा जौगानायनि थाखाय आरो जायखौ भारतनि संबिधाना गावनि कनस्टिटिउसननि सिङाव लिरना गालांदों डेम'क्रेटिक भेलुस जेनेबा सोलोंनो, बेफोरखौ जोङो मोनसे स्कप मोनदों। लोगोसे समाजखौ नेतृत्व होनो जाखिनि सोलोंनांगौ बेखौ सेनियरफोरनिफ्रायबो सोलोंबाय। मालाबा जोंनो नाजा सोलोंनानै सौथुनाय, खस्थ' मोननाय बेफोर गासैखौबो जों गोखा गोबाब गोदै नैबे थांनाय 10 बोसोराव मोनबोबाय। आरो आं सानो जायफोरखौ जों दिनै सोलोंबाय बे संगठनाव थानानै, बेनि थाखाय जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ सारखौ धन्यबाद होनांगोन। खारन बिथाङा जि मोजां सिन्थाधारा खालामनानै बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथिनि सेंग्रा सिख्ला बा साथ्र साथ्रिफोरखौ लानानै मोनसे इउनिफर्म प्लेटफर्म खालामदों। जे प्लेटफर्मावनाखि जों सोलोंनानै भबिष्यतआव नेतृत्व होनो हानाय, जोंनि समाजखौ नेतृत्व होनो हानाय मोनसे गुन सोलोंनो मोनबाय बयजोंबो मिलायना थानायनि। बे बिराद मोजां मोनसे खामानि जादों होननानै जों सानो आरो आसा खालामो बे संगठनाव जाय बेक्तियानो थाया मानो, बयबो जेखियानो लिडारशिप लाया मानो, बिराद जोंनि भारतबर्षनि कनस्टिटिउसनजों मिलायनाय गुनफोरखौ सोलोंनानै भबिष्यतआव सासे मोजां समाजखौ नेतृत्व होनो हानाय, दैदेनगिरि जानो हानाय सोरजिहैगोन होननानै आं आसा खालामो। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो
मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय गोरोबलायनाय फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।